गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आं दिनै जोंनि बागानपारा ग्राउन्डआव बेनिफ्राय आं दिनै मोनसे इम्परटेन्ट भिडिअ लाबोनायदो। खारनायनि नङा, जोंनि गेजेराव गोबां सोरबा न'आव बा मालाबा लामाफोराव बाइकजों एक्सिडेन्ट जायो, बेनिफ्राय न'आव हार्ट एटाक जाना थैयो। खोनायोना हार्ट एटाक जानाय? उमुगा हार्ट एटाक जाना थैबायनो, उमुगा हां नांथाना थैबायनो। अब्लानिया जों मा खालामगोन? गोबां बेफोरबायदि भिडिअ दङ हिन्दी इउटुबफोराव, नाथाय जोंनि बर'फोराव आं मोनथिया, नुनाय जायाखै, दङबो जानो हागौ। जों माने हार्ट एटाक जायोब्ला माने सिभिलाव बिराद इम्परटेन्ट, बाइक एक्सिडेन्ट जायो, मानसिया हां नांथानानै स्पट जायगायावनो थैयो। बेफोरबायदि आं मोनसे एग्जाम्पोल होनि। थांनाय 2016आव जोंनि बरमायावमोन, आङो शुटिं खालामबाय दंमोन। सोनाबनिफ्राय सासे हारसा मानसि पालसारजों फैबाय थादो, माबानि उन उन, ट्राकनि उन उन, बेनिफ्राय विंगारा उल्था फैनानै माने बे ओरै गावनि साइडजों थांनो नागिरदोंमोन। बेवहाय माने बाइकआ अभारटेक खालामनो नागिरनायाव विंगारा सिगांथिं मोनफैना होबाय, डाइरेक्ट खुन्दायनानै गारियावनो बाइकआ हाबदो। गखायाखै पालसारा विंगाराव, हाबानि गारिमोन, बरमानिनोमोन। बेनिफ्राय डाइरेक्ट जायगायावनो ओरै स्पट डेड जादों मानसिया, जेबो थै गैया, जेबो बायाखै, गारि सायावनो थैदो। बेनिफ्राय बोख्लायनानै मानसिफोरा जेबो खालामाखै बे मानसिखौ, गारियाव खुन्दायदो, बे थैबाय दललब ओरैनो। बेनिफ्राय आं 15 मिनिटसो उनाव मोनफैदो, आंनि लोगो राजेसमोन। मोनफैनानै आं थांदोंमोन, थांनानै नायहैबा मानसिया थैखाबाय। बे मानसिया बासायनायनि चान्स थानो हागौमोन आरो सोरबाफोर रोंनायमोनब्ला। मानो होनोब्ला बेनिया माने ओरै धाक्का जानानै माने अक्सिजेन हां मोनियाव थैदो। जों मालाबा मानसिनियाव अक्सिजेननि खम जायो, नंगौना नङा? हां नांथा नांथा जायोना, न'फोराव गोलैनाबो थानो हागौ। बेफोरबायदिखौ जोङो न'आवनो बा जों सोरखौबा मदद खालामनो हायो, हेल्प खालामनो हायो। गामियाव सोरबा जायोब्ला जों मेडिकेल लाङालासिनो लगे लगेथ' जों मेडिकेल बबाव मोनहैनो, नंगौना नङा? जों जायगायावनो सोरबा रोङोब्ला बेखौ जोङो माबा मोनसे खालामनानै जों बेनि हांखौ लाबोफिननोबो हागौबो जानो हायो, भाग्य दङब्ला। अब्लाना जों सासे मानसिया हार्ट एटाक बाइकजों खुन्दायो बा कारजों खुन्दायनानै हां मोनाखै, हा, दा मानसिया गोलैना दं, नंगौना नङा? मानसिया गोलैना थागोन इदि, हा, मानसिया गोलैना थागोन, हां थिफु थिफु जायो, हां मोनाखै, थैसिगोन, नंगौना नङा? होमबाना फटाफट मा खालाम, मानसिनि बेफोरखौ खेव, जुथाफोरखौ खेव, बुजिबाय? जुथाफोरखौ खेव, मुजाफोरखौ खेव। बेनिफ्राय नों हारसिंबाथ' सोरखौबा हेल्प ला, लिंक, नंगौना नङा? सानैबा नोंसोर खाथियाव फै, ओरै केमेरायाबो खाथियाव फै, जेबो नङा, खाथियाव फैनानै ला। उल्था जाबाय, ओरै जा, केमेराया जना ला, उल्था जा, मानसिनि बिखाया बबाव थायो? बिखाया गेजेरावनो थायोना? मानसिनि बिखाया गेजेरावनो थायोना? गेजेरावनो थायोना? गेजेरावनो थायो मानसिनि बिखाया। बेनिफ्राय थेवब्लाबो हार्टखौ मा होनो, नै गेजेरावनो थायो दै, खिन्थु नै हार्टआ नै साइडआव ना, लेफ्टआव ना? बेयाव खैथा हारा थायो? खैथा खामियारा थायो? हा? दे आं खोन्थाया, फराय। खैथा हारा थायो खामियारा? खैथा थायो दे? है, फराय, नाय, गुगोलाव नाय, बिजाबाव नाय, आं खोन्थाया रावनोबो। हा? हाराखौल' होनदां, नै खामियाराखौल'। खैथा थायो दे इयो? बेसेबां थायालै, नाय, खमथार थायो, हाराल'सो इयो, खमथार थायो, इयाव बारा थाया दे, आं खोन्थाला। दा सोरबा मा, गोबां मानसियानो हार्ट एटाक जाना थैयो, खोनायोना जोङो? हार्ट एटाक जाना थैनाय, आरो बाइकजों खुन्दायना थैनाय, कारजोंबो हार्ट एटाक जानानै थैनाय, खुन्दायनानै हां नांथानानै अक्सिजेन मोनो। अब्लानिया जों बासायनो हायो मानसिखौ। नै दै, दा जों लेडिसबाथ' जों दांबा मानसिफोरा गाज्रि मोनगोन, नंगौना नङा? लेडिसआ लेडिसखौ दांनाया मोजां। नै खामियाराना, नै बिखायाथ' बेयावनो थायो, गेजेरावनो, नंगौना नङा? बे हार्टखौ जों नै लेफ्टआव दै, सिख्लाफोरनियाबो माबानियाबो, सेंग्राफोरनियाबो हौवाफोरनियाबो समान दै, नै लेफ्टआव। दा मानसिया हां मोनाखै आरो ना, हां मोनाखैब्ला बाखि लोगो दङब्लाथ' जुथाफोरखौ खुदो, बुजिबाय? बेनिफ्राय नै खामि हारानि नै बाहाय गाहायाव, नै बुजिदों, गोथौ थाङोना, नै थांदों ना? सिङाव हाबदों ना? नै थाङोना? खारबा सायोना? नोंसिना दा खारनायाव सादों ना? दुरबल ना नोंसोर, इनिखायनो सादो, मिथिबाय? दा गोदान खारनायफोरनिया सादोना, नै बेयाव सायोना नोंसोरनिया? नै बेयाव थायो, हा। अब्लानिया मानसिया दा हां थां मोनाखै, गोलैना दोङो बाइकजों खुन्दायनानै, नंगौना नङा? होमबानिया जों इखौ मा खालामनो हायो, लगे लगे एम्बुलेन्सथ' फैया। आं बरमायाव आंनि मेगन सिगाङावनो जानानै थैना थांदो, बुजिबाय? नै मोजां नायदै, नै खामि हारानि एसे गाहायाव, नै बुजिबायना? नैजोबो नङा, बेजोबो नङा, नै राइट, नै खामि हारानि माबायाव, नै
राइट आखाइखौ ओरै हो बुजिबाय बबेथिं आगसिथिं आगदाथिं नङा आगदा बिखायाव नङा दै नै खामि हारानि गेजेरनि इसे माबायाव नै गाहायाव नै गुरियाव नै हाबोना नै राइट आखाइखौनो ओरै हो नै ओरै सिदा लेफ्टखौ जास्ट नै लेफ्टखौ मानो दैयाव नारनो थाखाय बेयो खिन्थु नारबा गोथौथार हाबगोन खिन्थु बारा गोथौबो नारनाङा लाइसेन्सनि थाखाय मिथिबाय बेखौ मा खालामनांगोन खैबार नारगोन खमसे खम 30 बार हा नै ओरै जाबायना मानसिया नै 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 ओरै जायो ओइ दा जाय बानायजादि मोजां मिथिगोन नै नोरै थाङो नै बे हार्ट हा नै बेयाव नारोब्ला मा जागोन मानसिनि हाङा दङब्ला फैफिनगोन मानसिया हां नांथानानै मानसिया माने एकदम थैनाय अबस्थायाव दंहैयो आरोना खिन्थु बेखौ रावबो बेयाव नारा खिन्थु बे बासायनाय नङा खिन्थु बेयाव नारोबा बे अक्सिजेन माने हां मोननानै बे बासायफिनगोन ओमफ्राय बेथ' नारबाय नोङो खमसे खम बेसेबां 30 35 40सो आरो थाथ'बाय आरो नारबावबाय आरो नोंजों लोगोआव दोङो लगे मा खालाम सासेया खुगाखौ नांगौ जायोबा बिनिया गोलैनाय मानसि लेथ्रा जागोन साफा खालामनानै रुमाल दोङो रुमालखौ खुगायाव हो खुगाखौ बिसि रुमालखौ खुगायाव हो डाइरेक्ट होना दै बेमारबो थानो हायो बायदिसिना HIV बायदिसिना नंगौ नङा खुगाजों खुगा डाइरेक्ट होना खुगाखौ बिसि सासेया खुगाजों रुमालखौ होनानै गोलाव हां लाना बेनो हाङो बुजिबाय खेबसेल' नङा हांबो हो हां सासेयाव पुस खालाम बे मानसिया बेनिफ्राय थैथारबाथ' जों नैयावनो नुनो मोनो ना बेयाव मानसिया हां लादोंना नै टुब लागासिनो दङ नाय नै हां लागासिनो बेनिफ्राय आखाइयाव बेयाव टुब गोथांबाथ' बेयाव हां लाबाय थागोन आरो बेयाव लाबाय थागोन दसे सम नायनो हागोन गैलाबा नोंनियावनो बुजिसिगोन बेयाव जेबो गैलाबाथ' गैखाला जेबो गैखाला मिथिबाय खिन्थु हार्ट एटाक जायोब्ला मा खालामनांगौ बुजिबाय ना सिम्पोलसो आइडिया भाई आंनि मेगन सिगाङाव थैना थांदां बासायनो हागौमोन बायदिमोन आं दाबो गोसोखाङो बे मानसिखौ हारसामोन बे हिनजावखौ बासाव थिखांना हरदो हाबा जानो थांना गावगा बाइकजों फैनानै मेगन सिगाङाव थैफैदो खिन्थु थैखांनायनि उनावसो नायदां रावबो जेबो खालामाखै ओरै खालामनानै दोन मानसिखौ खिन्थु जेबो जायाखै ओरै खुन्दायनानै ओरै जाना थैदो मानसिया ओरै पालसार नालाय ओरै खुन्दायबाय ओरै हाङा साखि दावखोबाय ओरैनो दब रावबो जेबो खालामासै मोननायदो नेव दै लेफ्टआवसो दे राइटआव नङा आगसिगालाव बेयो आखाया नै मोजां नायना ला नै बेयाव नै पुसआ नैदो दे नैदो पुस दे नैदो बारा गोथौबो होनना बायलांजोबनो बायो खिन्थु हाबो बेयो बहुत गोसोआव नै हां थांबायना मोनसेनाव ओमफ्राय खुगाजों रुमालजों हां बोनानै न'आवबो गोबां जों हार्ट एटाक जाना थैबायनो उमुगा थैबायनो प्रेसार जाना गोलैना थागोन हां लानानै नङा होमबानिया हां हो मानसिनो डाइरेक्ट माने मानसिनो हां हो ओमफ्राय जों पुस खालामनानै बेखौ जोङो बासायनानै लाखिनो हानायनि चान्स दङ आरो बुजिबायना नोंथ' मोजां रोंबाय दा बुजिथारबाय नोङो जाय बानायजादों नों मोजां रोंबाय मालाबा सोरखौबा हेल्प खालामनो हानाय बायदि माने इम्परटेन्ट बेफोर हा आरो गोबां दंबावो आं नोंसोरनो बिदिनो मोनसे बे खारनाय ट्रेनिंजों लोगोसे आं बहुत नोंसोरनो माने जाय माबाया खामानियाव होगोन भिडिअ'आ आं बेफोर भिडिअ'खौ होगोन दा नै फंबायानो होनदो बिमाखौ बासायदोनो गावनि बिमाया गोलैना थादोंमोननो हां गैयामोननो बिब्दि नारनानै बिमाखौ बासायदोनो अब्ला नाय रोङामोनब्ला दबमोन हा नों बेखौ बोखांगौमोन मानसिया हां नांथाखाना दोङो मानसिखौ बोखांनानै दै दौनाबा मा जागौमोन अलरेडि नांथाखाना दोङो दैयाबो आरो गोदोआव नांथाबावबाय बे सेटेट आं बेखौ मानो फोरोंदों नोंसोरनो आंनि मेगन सिगाङाव खारनानै खैजोन थैखौ मिथिबाय आंजो लोगो मणिपुराव खोन्थानो मोना जों सानैजों म्यानमार बर्डारनिफ्राय फैबाय बर्डारावथ' खारनाय जाया फैनानै गायाव फैबाय गायाव फैनानै खारबाय अक्सिजेनथ' मोनखाया आंनि मेगन सिगाङावनो जों सानैजों न'आव थांनो होनना फैदोंमोन खारनानैनो हां नांथानानै दं खारनानैनो बुजिबायना मानो होनब्ला बेनि देहा सिङाव बायदिसिना प्रब्लेम जाना थानो हायो नोंसोरनि देहा सिङावबो बायदिसिना प्रब्लेम जाना थानो हायो नंगौना नङा हायिखौ खारथाबनाङा बुजिद' नोंनि देहाया प्रब्लेम जादों खारनो हाया नों बिराद दुरबल मोनदों नों खारनाङा बुजिना नोंनि देहा सिङाव प्रब्लेम जाना थानो हायो नों खारनायावनो मा जागोन नोङो हार्ट एटाक जानानै थैगोन अक्सिजेना बन्द' जानानै लामायाव थैगोन नोंखौ रावबो बासायनो रोंनाय नङा बुजिबाय ट्रेनिं सेन्टाराव 5 किल'मिटार खारनायमोन खारै फैबाय मानसिया दलद थाफायदो फिनिसिं जोबनानै खारना फैनानै फिनिसिं खालामनानै मानसिया दलद थाफायदो मा जाखो खारनाय दुब्ला सासे गथ'आ हार्टआव सिङाव प्रब्लेम जाना दोङोमोन बुजिदोंना बिराद इम्परटेन्ट नोंसोरनि गेजेराव जमा खारनायाव
सोरबा मायबा मोनसे बेफोरबायदि हार्ट एटाक जायोब्ला गोलैयोब्ला मानसिखौ लगे लगे दैबो दौना नाङा बे गोदनायाव बे नांथाबावगोन हांखोन लानो हाखायाखै नंना नङा गोदनायाव नांथानानै बे नोंसोरो मानसिया ओरै थांखांगोन दैबो दौना होगोन दैबो लोंगोन आरो थैफिनबावगोन बे नांथाबावगोन इयो बेखौ हां लानो हो लगे लगे दैफोरखौबो सोना होना बुजिबायना बिराद माने मेगन सिगाङाव नुनाय बेनिखायनो आं बे भिडिअखौ दिनै नोंसोर मोनथिनानै लायोब्ला नोंसोरनि गेजेराव माबा मोनसे जायोब्ला नोंल' नङा जायफोरा भिडिअखौ नायदो माने खारनाय गेजेराव माबा मोनसे सोरबा फंबाय बिनानावमोना जायोब्ला हार्ट एटाक बासायनो हागोन आरो ना नोंसोरो माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला मालाबाबो लं खारनाङा दे देहा सिङाव प्रब्लेम मोनदोंबा खारनाङा रेस्ट ला नोंनि माबाया बासायगोन बुजिबायना बेखिनियानो फंबाय मोजां बुजिबायना अके सोरखौबा हेल्प खालामनो हानाय बायदि